आंदोंमोन जे मोनसे सेल्फ हेल्पखौ जोङो 75,000 करि होगोन बेनिनो मोगथां महर होनो थाखाय दिनै अदालबारियाव 35,000 सुबुंनि 38,000 सुबुंनि मोनसे सुबुं गौमा बेवहाय 23 तारिखआव अर्थात समफोर जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय माने बिटिआरनि मानगोनां प्रमद बर'नि जि रादाय बे मोगथां महर जानो थांगासिनो दं बेखायनो मुसलपुर समस्तिया बेखौ रिप्रेजेन्टेटिभ खालामदों आरो बेवहाय हाबा बायदि थासारि जों थांनाय 7 दिननिफ्राय बेयाव जोङो मुसलपुर समस्तिनि हाबा बायदि मोनदों आरो जोंनि जि रादाय इउपिपिएल दिल्लीनि रादाय बे रादाया मोगथां महर जानो थांगासिनो दङ बे खेबाव जोङो जि सेल्फ हेल्प ग्रुपआ बे रांखौ मोननो थांगासिनो दं 75,000खौ जों बेवहाय नायनो नागिरदों जे बिथांमोनहा बे फैसाखौ लानानै मा खामानि मावगोन बिसोरनि थांखिया मा जुदि 75,000खौ जों डाइरेक्ट सोना हरोबा बिथांमोनहा बे फैसाखौ हयथ' मिस इउज खालामनो हागौ बेखायनो फार्स्ट इनस्टलमेन्टखौ जों बिथांमोन 25 आरो नेक्स्ट इयाराव बिथांमोनहा 50,000 आनादार सेकेन्ड पेज जायखौ जोङो नैबे बोसोरनि पेज फाइनान्सियेल इयार बा 22-23नि जि फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयाराव 4,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों आरोबाव नामाकरन खालामगासिनो दं आरोखि गोजोन्थों इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो जों हाजारखि जाया मानो बर' राजखान्थियाव थांनाय समाव गोलाव सम 17 बोसोर बिपिएफजों खुंजाथाय समाव मानसिफोरनि हारायाव मुगुजाव गाज्रि फिसाबाबो जेरै बिमाया गावनि फिसा होननानै अनो थिग बिदिनो बर' समाजाव दासिमबो बिपिएफखौ एसेबाबो अननाय आरो सिम्पेथिया दङ खिन्थु मुसलपुर समस्तियाव दिनै बेनिनो उल्था थासारिखौ दिनै बेवहाय नुजाथिदों दिनै बिराद गिदिर मोनसे जयनिं सेरेमनि जादों 700 माने बर' सुबुं दिनै बेवहाय बिएलटि एक्स बिएलटि आरो इउथ बिथांमोननि जि बिपिएफनि जि हाखाफोर दङ बेवहाय दिनै जगदान जादों आरो बेनिफ्राय आं बुंनो हायो मुसलपुर समस्तियाव आरो फिन माने आरो बेवहाय बिपिएफ होननाया माने जिउ जारिमिनाव जे बेयाव जाफिननो हागोन बेबायदि थासारि बेवहाय गैला रोदायानो गुनानै दिनै माने लामायाव माने जोंनि बे फिल्डआव अदालबारिनि नैबे फिल्डआव गोलैफैना दंफैजोबो आरोखि जों जे माने जोंनि जे दानि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि माने खुंथाय बेवहाय गोबां रोखोमनि सुबिदा जों बेयाव होगासिनो दङ जेरै गोरिब मानसिफोरनि जि माने ना गुरनानै जानाय मानसि दिनै मैगं नागिरनानै जाग्रा मानसि बिथांमोननि थाखाय 5,000 करि रां होनाय जादों बेफोर रांखौ जाहाथे मोननानै बिथांमोना जाहाथे गयनि दखान जाहाथे माने साहानि दखान बेफोरबायदि जाहाथे खालामना लानो हायो बेफोरनि सुबिदा इन्डिभिजुवेलि बेनिफिसियारि गोबां लानाय जादों बेफोरखौनो बिथांमोनहा मोनाखैमोन आरो गोदोनि समाव खासि खदाल बिथांमोना मोनदोंमोन खासि खदालनि उल्थायै दिनै जोङो मानसिनि संस्था बिसोरनि सेल्फ माने इमप्लयमेन्टनि थाखाय जों दिनै बेबायदि 5,000 करि रां खायसेनो 10,000 सोरनिबा 25,000 बेफोरबायदि रां जोङो होनानै बिथांमोननि जिउखौ जाहाथे साखांनो हायो बेबायदि हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना दिनै लैहोर दिनै इउपिपिएल दोलोआव मानगोनां प्रमद बर' बिथांजों ज' गासिबो दिनै मुसलपुराव जाबाय आरोखि जाहैबाय बारि खनानि सियाल बोरायफोरनि खामानि बेफोरखौ जुदि रायलायोबा टाइम पास खालामनाय जायो बिथांमोना खारन जौ फाग्ला मेन्टेलि क्रेक गोनां मानसि गोजा दा जाय नांथानानै बिपिएफ खालामगासिनो दङ बिथांमोननि बाथ्राखौ जोंनि खुगानिफ्राय बारा समायलिया बेनिखायनो बिथांमोननि खोथाखौ आं बारा बुंनो लुगैयाखै माबाफोर जुदि गोनांथि दंबा नोंथांमोना सोंनो हायो।